जिउआव जेंना फैयाब्ला थांना थानायनि गोजोननायखौ लानो हाया। लाइफआ जादों मोनसे स्ट्रागल। जुदि लाइफआव जुदि प्रब्लेम थायाब्ला जों माने लाइफखौ थांना थानायनि मोनसे बेखौ मा एन्जयखौ लानो हाया। जों प्रब्लेमखौ एन्जयमेन्ट हिसाबै लानो नांगोन। जिउनि जेंनानिफ्राय जों गोजोननायखौ लानांगोन। बे बाथ्राखौ बुंदों गुजरात पन्डित दीनदयाल इनार्जी मुलुग सोलोंसालिनि सानखान्थि आयदानि सासे जाफुंसार लोगो बिबुंगोरा जोंसार ब्रह्मआ। नंगौ, बर' हारियाव मोनसेनि उनाव मोनसे, सासेनि उनाव सासे फुंखा सुबुङा जोनोम मोनगासिनो। बेबादिनो गुजरात रायजोनि पन्डित दीनदयाल इनार्जी मुलुग सोलोंसालिनि सासे जाफुंसार लोगो बिबुंगोरा जोंसार ब्रह्मआबो बर' हारियाव गावखौनो सासे जाफुंसार महरै सिनायथि होनो हादों। लोगो बिबुंगोरा जोंसार ब्रह्मखौनो थांनाय सानखालि चिरां जिल्ला एबसुआ गावनि जिल्लानि सिङाव मेट्रिक आनजादाव 10थि गोजौसिन मासि मोननो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो बुंथिगिरि आलासि महरै हांख्रायना लाबोदों। फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो खाबु मोननानै जाफुंसार जोंसार ब्रह्मआ जाखांफु फरायसा आरो बिमा बिफाफोरनिसिम सोलोंथाइनि सायाव माखासे बेसेन गोसा बोसोन होयो। लोगोसेनो बर' हारिनि सोलोंथाइखौ जौगाहोनायाव माहारियारि आफाद एबसुआ आबुरै हाबा मावबाय थानायखौ गोजोननानै साबायखर बावो। बे समाव जाफुंसार जोंसार ब्रह्मनि माखासे बेसेन गोसा बोसोनखौ नोंथांमोना खोनासं। चिरां डिस्ट्रिक्टआव एसएसएलसि एग्जामावनो अल अभार आसामाव फार्स्ट रेंकआव फैनाय। माबोरै फैखो? एबसुनि मावथिफोरा न' थांनानै जोंनि जायफोर केन्डिडेट एसएसएलसि दंमोन बिथांमोनखौ माने मोनसे जांख्रिथां होनानै आं आसा खालामदों। बिनि थाखायनो फिननाया जाहाथे फैदों बायदि आं आसा खालामदों। आरो दिनै नैबे मेलाव आं बाहागो लानानै जायफोर टप 10 माने चिरां डिस्ट्रिक्टआव पजिसन मोनदों, आंनि हास्थायनाया बेनो बिथांमोना 10-15 बोसोरनि उनाव जोंनि बिटिआर ओनसोलनि बा बिटिसि ओनसोलनि बा बड'लेण्डनि साफा जाफुंसार सुबुं जानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोल बा बिटिआर ओनसोलखौ हेफाजाब होनो हायो। आरो बिथांमोनहा सासे जाफुंसार सुबुं जानानै जोंनि गोग्लैसोनानै थानाय माखासे समाजफोरखौ जौगाखांनायाव एबसुजों लोगोसे समान हानजा सुरफानानै जाहाथे बिथांमोनखौ गोजौआव लाबोफानो हायो। बेनो आंनि मोनसे आसा। सासे फरायसाया जाफुंसार जानो थाखाय बिनि जिउआव गोबां जेंनाफोर फैयो, खिन्थु बे जेंनाफोरखौ माबोरै एरायनानै गावनि बै फाइनाल गलआव माबोरै मोनहैनो बिनि सायाव माबा मोनसे एडभाइस होनो नामा दानि बै पास जानाय गथ'फोरखौ? लाइफआ जादों मोनसे स्ट्रागल। जुदि लाइफआव जुदि प्रब्लेम थायाब्ला जों माने लाइफखौ थांना थानायनि मोनसे बेखौ मा एन्जयखौ लानो हाया। जों प्रब्लेमखौ एन्जयमेन्ट हिसाबै लानो नांगोन। दा चाइनानि सासे गिदिर बिजनेसमेनआ बुंदों, जुदि जोङो जोंनि फैलारखौ गुबुननि सायाव जाबसिननानै होयोब्ला जों माब्लाबाबो जाखांफुनो हाया, माने साक्सेस जानो हाया। दा जायफोर बिथांमोनहा टप 10 पजिशनाव फैदों बिथांनि फैगौ दिनावबो गोबां प्रब्लेम फैगोन। जायफोर बिथांमोना दा टप 10आव बर' मिडियामजों फैनो हादों चिरां डिस्ट्रिक्टआव, स्टेप 1 आरो बिथाङा मा जागोन ओइचएसआव जेब्ला साइन्स आयदाजों फरायगोन बिथांमोनहा मोनसे ट्रेन्सफरमेसन अफ लेंगुवेज माने बर' बिजोंनिफ्राय इंराजि बिजोङाव बिथांमोनहा फरायनांगोन। बयनिख्रुइबो सिगांसिन मोनसे लाइफनि स्ट्रागोला बे होननानै बिथांमोना साननो हागौ। नाथाय जिहेतु आं बे स्टेपखौ बारबोखांबाय, बे स्टेपखौ आं बारबोनायाव जेबो उसुबिदा जायाखै। बेनिखायनो बिथांमोना जुदि बेयाव गोनो गोथो जादोंब्ला दिनै ज्राब गारनांगोन आरो गावनि नाजानायजों बे लेंगुवेजनि मोनसे बेरियार बेखौ बिथांमोना सिफायनांगोन। सेकेन्ड स्टेपआ मा फैगोन? रांखावरिनि माखासे प्रब्लेम फैनो हागौ बा जों साननो हागौ दिनै बिमा बिफाया रांखावरिनि प्रब्लेम, लेखा फोरोंग्राबो गैया। आंबो मोनसे गोरिब न'खरनिफ्राय फैनाय सासे फरायसामोन। फाइनान्सियेल इसुआ आंनावबो फैदोंमोन, नाथाय सलुसन गैया बे नङा। जुदि जोङो 10+2 साइन्सआव मोजां पारसेन्ट लानानै गावनि जायगानिफ्राय जुदि जों फरायोब्ला, बिजनिनिफ्रायनो चिरांनिफ्रायनो क'क्राझार गावनि जायगायाव जों फरायोब्ला रांखावरिनि बार्डेना खम जागोन। आरो जुदि जोङो मोजां नलेजखौ लानानै एन्ट्रेन्स जेरै
जायफोर इन्जिनियार जानो गोसो दं JEE बिथांमोना NIT बा सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव जायफोर इन्जिनियारिं कर्स दं बेखौ लानो हागोन आरो जुदि एडभान्स जि होयोब्ला IIT फ्राव एडमिसन लानो हागोन जुदि मोजां एन्ट्रेन्सआव जुदि मोजां बिसोर खालामनो हायोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जोंनि ST स्टुडेन्टसफोरनिफ्राय बहुद स्किम दं बै स्किमनि हेफाजाबै जों रांखावरियाव मोगा मोगि जानो गोनांथि जानाय नङा थार्ड पइन्टआव जों मा बुङो 10+2 जाखांनायनि उनाव जों माखासे दिशा गोमानो हागौ नङा होमब्ला दिशा गोमानाया मा साप'ज आं इन्जिनियारिं फरायनो थांबाय गुबुन दाबसे जायगायाव बा डक्टर फरायनो थांबाय गुबुन दाबसे जायगायाव बै दाबसे जायगाया जोंनि कालचार जोंनि हारिमु आरो जोंनि भाषाजों गोरोबा बिथांमोना मोनसे कालचारनिफ्राय फैनाय गुबुन मोनसे हारिमुनिफ्राय फैनाय कालचार मोनसे मिक्सआप जाया बे मोनसे बिथांमोननि थाखाय मोनसे मोगा मोगि जानांगोन नाथाय जों मा खालामनांगोन गावखौनो गाव कमप्लिटलि कमप्रमाइज जायालासे कमप्लिट कमप्रमाइज मिन्स गावनि हारिमुखौ बावलांनाय गावनि भाषाखौ बावनाय बेखौ मा बुङो कमप्लिट कमप्रमाइज खालामालासे गावखौनो गाव एसे कमप्रमाइज खालामनानै जाय जायगायाव थाहैदों बै जायगानि लेंगुवेज कालचार बिसोरनि मा पजिटिभ मोजां माखासे आखुफोर दं जों बेखौ सोलोंनानै बेखौ जोंनि सायाव इमप्लिमेन्ट खालामनो नाजानांगोन जोबथारनायाव जेब्ला जों डिग्री लागोन आं एसे टिचार जिहेतु आंबो प्रफेसर आं मोननै रोखोमनि सात्र नुनो मोननाय जायो मोनसे रोखोमनि सात्रआ जाहैबाय पार्सेन्टेजआ जोबोद मोजां सेमिस्टार 1, 2, 3 जेब्ला इन्डास्ट्रिनिफ्राय केम्पास प्लेसमेन्ट फैयो ONGC अइल इन्डिया लिमिटेड जेब्ला फैयो बिथांमोना मा बुंलाङो मिथिबायना इउ आर इन्जिनियार बाट नट एमप्लयेबल माने क्वालिटि गैया माने गोबां रिसार्चनि गेजेराव दा मोनथिनाय जादों माने 50निफ्राय 60% जोंनि दा इन्जिनियारफ्रा मा एमप्लयेबिलिटि नङा माने इन्डास्ट्रियाव खामानि मावनो हानायनि माबा मोनसे गुन गैया बिनि थाखायनो आं खावलायो जाहाथे बिटेक डिग्री बा माबा मोनसे डिग्री मोनखांनायनि उनावबो साख्रिनि थाखाय माबा मोनसे सेटेलमेन्टनि थाखाय जाहाथे बेखौ मोगा मोगि जानाङा बिनि थाखायनो नोंनि बे बोसोरब्रै जिखिनि कोर्स बा बोसोरथाम जिखिनि कोर्स बेयावनो नोंनि मार्क्सजों लोगोसे नोंनि साबजेक्ट नलेजखौबो लोगोसे लांफानो आं बिथांमोनखौ खावलायो थेंक इउ BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com